পানেৰী সমষ্টিত কেণ্ডিডেট দিব নোৱাৰাৰ কাৰণে আমাৰ কৰ্মকৰ্তাবিলাকৰ ক্ষোভ হৈছে। আমি দুখিত যে তেখেতসকলে বিচৰা নিচিনা আমি তাত প্ৰাৰ্থী দিব পৰা নাই বুজাবুজিৰ কাৰণে। কিন্তু এতিয়া আমি ডাঙৰ এটা উদ্দেশ্য লৈ চবে আগবাঢ়ি আছোঁ কি গোটেই BTR অঞ্চলত শান্তি স্থাপন কৰিব লাগিব, নিৰাপত্তা স্থাপন কৰিব লাগিব আৰু সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠী একেলগে আগবাঢ়িব লাগিব। গতিকে এইকাৰণে মই আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তাসকলক ডিচিপ্লিন মেইনটেইন কৰি চবেই যাতে আগৰ ফালে ভৱিষ্যতটো চাই পেলাই কাম কৰে, ভৱিষ্যতটো চাই পেলাই চিন্তা কৰে, মই সেইটো আহ্বান কৰিছোঁ। নাই, এইটো UPPL দলে নকৰে। কোনোবাই ক্ষোভ হৈ পেলাই এজন দুজনে চিন্তা কৰিব পাৰে, কিন্তু UPPL দল হিচাপে কোনো নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰাৰ কোনো তেনেকুৱা ডিচিশ্যন নাই। दिनै मुलुगनां आइजो सान दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटलाव फालिदों आरो बे आइजो साननि गेजेरजों बर' माहारिनि गासैबो आइजोफोरजों लोगोसे मुलुगनि आइजो माहारिनो आङो बे मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनाय बावदों आरो लोगोसे आसा फारिदों कि जोंनि आइजोफोरनि जि जेंना बेयो लासै लासैनो जोबस्रांगोन, आइजोफ्रा मोनसे रैखाथि गोनां जिउ खुंनो हागोन, आलो गोजोननि मोनसे जिउ खुंनो हागोन, आं बेखौ हास्थायदों। दा बेजों लोगोसे दिनै जोंनि माहारियाव आइजोफ्रा रांखान्थि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जोबोद खस्थ' मोननाङो। दा बेनिखायनो गुबैयै जोंहा आइजोफोरनि गेजेराव मोनसे रेभलिउसन, गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनांगौ जानानै दङ कि आइजोफोरखौ रांखान्थि जेंना आरो गुबुन गुबुन जेंनानिफ्राय बोखांनो थाखाय जोङो मोनसे गोदान जांख्रिथायनि गोनां जादों। आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय दा जायफोर आइजोफ्रा दिनै सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिना आफाद खुंनानै रांखान्थि आरो गुबुन गुबुन जौगालु खामानियाव मुखुब जादों, बिथांमोनखौ जों मदद होगोन। आरो बेजों लोगोसे गोरिब गुन्द्रा आइजोफोर जायफोर फिथा फाननानै जादों, बन फाननानै जादों, बायदिसिना खस्थ' खालामना जादों, बिथांमोननो जोङो नैबे बोसोरनिफ्रायनो 10,000 10,000 रां अनसुंथाइ बयनोबो होनो थाखाय जों थांखि लादों। आरो इलेकसन जोबनाय लोगो लोगो बे फैसाखौ बयबो मोनगोन, अलरेडि बेयो सेंसन जानानै दंखायो। दा बेजों लोगोसे सोलोंथाइ आरो समाजारि बिथिङावबो आइजोफ्रा गोबां खामानि दङ, बे खामानिफोरखौ मावनायावबो जोङो मदद होनो थाखाय जों सरकारा थियारि जादों। বিজেপি আৰু UPPL আৰু AGP যি মিত্ৰতাক লৈ আসনক লৈ কিছু খেলি মেলি হৈছে, গতিকে শেহতীয়াভাৱে কি নাই, তেনেকুৱা একো খেলি মেলি হোৱা নাই, আমাৰ চব ভালে আছে। আৰু ইতিমধ্যে আসন বুজাবুজি হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ নিৰ্বাচনৰ কাৰণে আমি বাট চাই আছোঁ। আমাৰ কেম্পিং আৰম্ভ হ'ব, অলৰেডি বহুত ঠাইত আৰম্ভ হৈছে। আৰু এইবাৰ অসমত বিজেপি গভৰ্ণমেণ্ট আহিব, তাত UPPL আৰু AGP ইয়াত অংশীদাৰ হৈ থাকিব। बिजाथिखौ दिनै एसे फोसावगोन आरो साननैसोनि गेजेरावनो गासैखौबो फोसावजोबगोन।